डायरेक्ट साले मानो बोला थाइजौ एबार बोरमा एबार नोंनाव अन्थाइ दंना देलाय एसे हाग्राखौ गुवार खालामना लाखा नङाबा देनां हाग्राया एसे खोबफिनना माखौ अन्थाइ दं माथो बेयावथ' अन्थाइसो दङना नै अन्थाइ दंसोना बेयाव गायजानाय नङा बेजों बे दंफाङा गायजाया ओइ गायनांगौ गायलाबाय बेजों गायबाथ' थाखाया हा होबाव मोजां जायो दै रोदा फख्रा होनांगौ